बिहामजोनि दख'ना सुनांगौबा जानाय नङा जाम्बा बिहामजो सासेखौनो दाबो मोना नोङो गोन्दा गोन्दै फिसा खांनानै हा बिहामजो सासेखौनो दाबो मोना नोंलाय लाबोना फैनो हाया नोंसो जाखो दा आं नों हिट नङा आलाया सानै साथाम लादों खारदों हिनजाव थाखानायानो ओमफ्राय नोंहा सासे बिहामजोखौनो मोनला नोंहाबो लाना खारब्रा हा एसे मोजां नायनानै साइसनि आंनियाव दानिया साइज का माथो मा खालामदों नोङो मा खालामदों थोद जेबो खालामाखै बे केमेराखौ बोरै बोरै फिदिंगासिनो दं आं मिथिखायोना ओजों फिदिंदो आइदे गैयालै लाथारा नेपालिसो लागोननो बियो औ नेपालिबा जागा गैया नेपालि गैया बर'आलाय बर'आबो माबायदि जानांगोन गुफुर जायगा गैया नै मबाइलाव बुंखा गुफुर जौस्रां देरस्रां जानांगोन दा अ नङालाय बे पेलु पेलाखौ लाबोना मा जानो औ नंगौ मावनोबो हाया दांनोबो हाया आंनि सायावसो जागोन आदसा बिहामजोआबाबो बिहामजोनि दख'ना सुनांगौबा जानाय नङा थैखाबाय नोंदों थैखाबाय